জয়েস যেটা ব্রিজ বাইয়ে দরক অবাহাকে ইয়া খিলি খাইয়ে হিমতং লাইও তাবুক ও যে বাইমানি ইয়াগুলো কেবরক ফাইনে ফেকা বুহুরু বাইখা হাইনা ফেকা না ফেয়া ইয়া সার বিসিতে সংলো হাইনা ফেকা বিসি বিসি কাকা হাইনা ফেকা তাকালাই ন হাইনা ফেকা বসা পয়লা বতা পুর বাইমানি সুকাং হাইনা ফেকা বরক ইংকে তাবো कुमफुं याखौ इनके ताबो कोनो सरामनानि हिसि साइक्लोन थांगो ताबो सरामदा याखौ मते हिंदी मा दं कय बोसोर खाना नायफे माने बिसासि कायाखौ ताकलायनो मानो नंको हाबिका दतनो बिदु बादा हाबिका ताफनसि खानि सिनसि साव लामा सिन सुइ थांलायो ताबो खाइजाया ताउक्सु गतै गादि बन्दसे ते कतर हंगे कबर मा थांगो मा हिमलाया जरारे सुगो मा थांगे समय मुगो मखथं फानारबो मा फाया समय ते कतर हंगे मारुमो बन्दसे मा जें थांगो हाइपुरसे हामेगा बर मा फाइना बानो बादा थाना बाके थानाबा याबनो लामा सिमपुर सुबिदा केना नांजागो आन थानिके एमने ओ आमसायो ननि ओ आमसायो कारेन्ट डक्टर तो तंग थिमते कारेन्ट केते तंगो कारेन्ट तंग सुरो लामानि लामा सि लामा कारेन्ट तो करिया कारेन्ट तंगो सरारो स्कुल मा फाया बर मारिया स्कुल मा फाया नों परकेन समबो बाके थांमानावते गत हंगाय इंगे संगे लामा सिमि नांगो ते कुन नांजा एमने ओ ब्रिज बायबेनि सा साहका तर ओ आमसायनि एम रक ओ आमसायनि एमले रक साहारि नाय थांपा के ताबुसि को बाय फरसे ताबो थायो बाय साहरनि बर साहर 11 और 10 दिन फाइना फेको फाइना फेको कारे गारसिमे इंगे नरक तमुनो बोरि बररक तमुनो ओ आमसायनि बरक नंग आमसायनि बरक आतमसनो सा खायमा नाय दङ सागदेरिया दङ हासपाताल मा थानाय दङ नरक आफरो हतुक सातुक बाहायके लायसुनाय वायुनो बरामा मातलांगा रिनि वायुनो सरामबि ताकालाय इनको मातासिया वायुनो मातला बांसे बाले तुइ क्वासो लामा से हामेगा लामा गारि थांमाना हा बातन से थांमाया थांमालाय खायै मा थांमाले मा तला हतुक सातुक प्लेन खाया तुलाया ने नुंगालाया ने लांना लामा हामियाबो कष्ट खायो बर बजाय करे ले बाले तु जांना रखका कोनो गारिबो थांमाया कोनो बोला लामा देखेन ताबो बारिजा एमने ताबो ननि ओ आमसायनि इएम हुनजांनाय मन्त्रिनो ताम गोसार मुसु तातारि जाय जाय खै स्रामना बागे न ताम गोसार मुसु मतेनो आंबो इएम न सारिएम न लामा सिमिनो बिरस सिबो काहाव खाइरे बेकासं हामजागोसु बिरिस लामा सरायखौना पनानै बुसुमानि गाय कसाना बुसुमा खाय सिने लामाना किसा सुता गारि हो सराय खना स्कुल खाना सुबिदा खाइ दिसो अब हाके थांमाया बायतन से थांमाया हिम थांका हिनाला था माहा ओ गारि त खाथि दि फाइजों साखायसे जे हिम थांमाया माते हिम माराया हंका गतरं फायखाय ते मा बासुलाया ननि ओ कामिनि मु गज गजना पञ्चायत बर पञ्चायत क तिसम चेयरमैन साबो चेयरमैन हंगा ताबो सत्यबान सत्यबान आगे थालाय ब्लक ननि हेजमारा